दिनै 20 जुलाइ नोंथांमोना मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ आसाना बुचा डे महरै फालिनाय जायो। आसाना बुचा डेआ बुद्धिस्ट केलेन्डारनि मोनसे गोनांथार फोरबो। बेयो कमेमरेटिं दा अकेजननि बयनिख्रुइबो जाथावना जाथायफोरनि गेजेराव मोनसे। जेब्ला बुद्धाया गावनि गिबि सारमनखौ होदोंमोन, आसानाखौ धर्म मुङैबो मिथिनाय जायो। बे साना दोरोङारि आरो धोरोमारि फोथायनायफोरखौ रैखा खालामो। दिनै 20 जुलाइ नोंथांमोना मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ आसाना बुचा डे महरै फालिनाय जायो। आसाना बुचा डेआ बुद्धिस्ट केलेन्डारनि मोनसे गोनांथार फोरबो। बेयो कमेमरेटिं दा अकेजननि बयनिख्रुइबो जाथावना जाथायफोरनि गेजेराव मोनसे। जेब्ला बुद्धाया गावनि गिबि सारमनखौ होदोंमोन, आसानाखौ धर्म मुङैबो मिथिनाय जायो। बे साना दोरोङारि आरो धोरोमारि फोथायनायफोरखौ रैखा खालामो। दिनै 20 जुलाइ नोंथांमोना मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ आसाना बुचा डे महरै फालिनाय जायो। आसाना बुचा डेआ बुद्धिस्ट केलेन्डारनि मोनसे गोनांथार फोरबो। बेयो कमेमरेटिं दा अकेजननि बयनिख्रुइबो जाथावना जाथायफोरनि गेजेराव मोनसे। जेब्ला बुद्धाया गावनि गिबि सारमनखौ होदोंमोन, आसानाखौ धर्म मुङैबो मिथिनाय जायो। बे साना दोरोङारि आरो धोरोमारि फोथायनायफोरखौ रैखा खालामो। दिनै 20 जुलाइ नोंथांमोना मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ आसाना बुचा डे महरै फालिनाय जायो। आसाना बुचा डेआ बुद्धिस्ट केलेन्डारनि मोनसे गोनांथार फोरबो। बेयो कमेमरेटिं दा अकेजननि बयनिख्रुइबो जाथावना जाथायफोरनि गेजेराव मोनसे। जेब्ला बुद्धाया गावनि गिबि सारमनखौ होदोंमोन, आसानाखौ धर्म मुङैबो मिथिनाय जायो। बे साना दोरोङारि आरो धोरोमारि फोथायनायफोरखौ रैखा खालामो। दिनै 20 जुलाइ नोंथांमोना मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ आसाना बुचा डे महरै फालिनाय जायो। आसाना बुचा डेआ बुद्धिस्ट केलेन्डारनि मोनसे गोनांथार फोरबो। बेयो कमेमरेटिं दा अकेजननि बयनिख्रुइबो जाथावना जाथायफोरनि गेजेराव मोनसे। जेब्ला बुद्धाया गावनि गिबि सारमनखौ होदोंमोन, आसानाखौ धर्म मुङैबो मिथिनाय जायो। बे साना दोरोङारि आरो धोरोमारि फोथायनायफोरखौ रैखा खालामो।
दिनै 20 जुलाइ नोंथांमोना मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ आसाना बुचा डे महरै फालिनाय जायो। आसाना बुचा डेआ बुद्धिस्ट केलेन्डारनि मोनसे गोनांथार फोरबो। बेयो कमेमरेटिं दा अकेजननि बयनिख्रुइबो जाथावना जाथायफोरनि गेजेराव मोनसे। जेब्ला बुद्धाया गावनि गिबि सारमनखौ होदोंमोन, आसानाखौ धर्म मुङैबो मिथिनाय जायो। बे साना दोरोङारि आरो धोरोमारि फोथायनायफोरखौ रैखा खालामो। दिनै 20 जुलाइ नोंथांमोना मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ आसाना बुचा डे महरै फालिनाय जायो। आसाना बुचा डेआ बुद्धिस्ट केलेन्डारनि मोनसे गोनांथार फोरबो। बेयो कमेमरेटिं दा अकेजननि बयनिख्रुइबो जाथावना जाथायफोरनि गेजेराव मोनसे। जेब्ला बुद्धाया गावनि गिबि सारमनखौ होदोंमोन, आसानाखौ धर्म मुङैबो मिथिनाय जायो। बे साना दोरोङारि आरो धोरोमारि फोथायनायफोरखौ रैखा खालामो। दिनै 20 जुलाइ नोंथांमोना मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ आसाना बुचा डे महरै फालिनाय जायो। आसाना बुचा डेआ बुद्धिस्ट केलेन्डारनि मोनसे गोनांथार फोरबो। बेयो कमेमरेटिं दा अकेजननि बयनिख्रुइबो जाथावना जाथायफोरनि गेजेराव मोनसे। जेब्ला बुद्धाया गावनि गिबि सारमनखौ होदोंमोन, आसानाखौ धर्म मुङैबो मिथिनाय जायो। बे साना दोरोङारि आरो धोरोमारि फोथायनायफोरखौ रैखा खालामो। दिनै 20 जुलाइ नोंथांमोना मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ आसाना बुचा डे महरै फालिनाय जायो। आसाना बुचा डेआ बुद्धिस्ट केलेन्डारनि मोनसे गोनांथार फोरबो। बेयो कमेमरेटिं दा अकेजननि बयनिख्रुइबो जाथावना जाथायफोरनि गेजेराव मोनसे। जेब्ला बुद्धाया गावनि गिबि सारमनखौ होदोंमन, आसानाखौ धर्म मुङैबो मिथिनाय जायो। बे साना दोरोङारि आरो धोरोमारि फोथायनायफोरखौ रैखा खालामो।